मानो दाबो फैयाखै बिसोरो? नारजि बुदाङाबो खबर गैला, दरजा गालियाबो खबर गैला आरो जाथियाबो गोमाहैबायसो। आंहा बिथिंजाय रागायानो जाला। बे दरजा गालिखौ बिगुमैजों रायलायनो होथारलाहाय आं। दिनै बाहले बेखौ दोननासो फैखाथारगोन आं। बेखौ बे न'आव दोनबाय थाजाला, नङाबा गुमैहाय जाबाय थागोन। हापां दासो लाइन मारिखांनायखाय फैनो रोंबाय नामा? हैद आंलाय बहा लाइन मारिनांगौ जाखोब्रा? आं लाइन मारियाना रावजोंबो। माथो आखाइ हमलाय हमलाय थाबायदोंनो नोङो? दरजा गालिजों माथो आखाइ हमलाय हमलाय थाबायदोंनो? ओमफ्राय दरजा गालिया? दाबो मोनफैयाखै होनबा बिसोर न'आव? माथो जाथिजों मालाबानो फैबाय बेलाय? गावनि हिनजावनोनो जेबो बायनानै होआ। बा हिनजावनि बिनानावनो मालाय आइफननिफ्राय देलायग्रानिफ्राय बायना होजोबथारबाय आरोना? बिदि नङालै, नोंना बिनानावा बिथारो नालाय होनांगौ जायो। आं बिबालाय माथो होआ? फैसा गैया होननानै बुंबाय थायो। फैसाखौ गासैबो खामानियाव इनभेस्ट खालामजोब्बाय होननानै मानो बाहाना बुङो? आंनि सिगाङावलाय माइसे हिसाब खिन्थिबाय थायो, थाइसेनि थाइनैनि थाइथामनि। दालाय मानो बिबोनांनो बाबा गुरलाब दिहुननानै फैसा दिहुननानै होसोदों, मबाइल बायनानै होदों, बायदिसिना बायनानै होदों। आरो आखाइ हमलाय हमलाय मानो थाबायदों? मानो थाबायनाय आखाइ हमलाय हमलाय? सोरथो खोन्थानायब्रा? खोन्थाग्रा मानसियानो मेगन सानानैसो खोन्थाथारदोंलै बे। आं नोंनि बिनानावखौ आखाइ हमनानै थाबायालै। आरो खोन्थाग्रायालाय मानोथो फटक साफायनानै हरासिनो नोंनोलाय? हापां, आङो दरजाखौ जेबो सानालै। आं बेखौ बिबोनां नालाय बिबोनांल' सानो, बिनि बारा जेबो साना। एसेबां उसुबिदा मोनथारदोंबालाय दोननानै फैदोब्रा। नों बेखौ टेनसन लानाङा, दिनै दोनहैखागोन आं। बे न'आव सफैबानो दोनहैगोन आं। बिदि हाखु दाखु दोनहैयो नालाय बिनानावा गाज्रि मोनबालाय? दरजानि खोथाखौ सानदों, आंनि खोथाखौ सानलायखै आरोना? बुजिबाय आं। हेपि भेलेन्टाइन डे लै हापां, आइ लाभ इउ। मा बेनिबा हेपि भेलेन्टाइन डे? दिनैनि समाव मा जादों मिथिदों? पुलवामायाव मा एटेक जानायमोन? आर्मि जवानफोरा बेसेबां थैदोंमोन गोसोआव दङ? बेखौ आंबो मिथिगौब्रा। बिसोरखौबो गोसोखांथि बावखाबाय आं दहायनो। लोगोसे जों सानैया बे एक्सट्रा संसार दङना, बेखौ लोब्बा लाखिनानैनो आं हेपि भेलेन्टाइन डे बुंबायब्रा। दिनै नोंखौ आङो सिनेमा नायनो लांनोसै। बुरखायनाया? बुरखायाखैलै हापां, नोंखौ अननानैसो लिंदोंब्रा। मानो होनोब्ला आं नोंखौ जोबोद गोसो थोयोना हापां। बुरखायनाङाहाय, बुरखायबा गलिलाबायो आंहा। अब्लालाय माथोबाव गलिबायबालाय ओंखारदो, मोनाबिलिनि श'खौ नायनोसै। मा फिल्मसै? थांनानै सोंहैथां, फैनानै खिन्थाफै। मा? फिल्मनि नामानो बेनो, थांनानै सोंहै, फैनानै खोन्थाफै। सोर फाग्लाया दोननायसै बिदि फिल्मनि नामखौलाय? जाय दोननाया दोनबाय थाथोंसै दे, नोंल' ओंखारदो। ओंखारथ'आ, दरजाखौ न'आव दोननानै फैनि। एसेबां रागा जोंथारबायना नों? रागा जोङोथ' आरो। बिदि गुमैहाय बुंबाय थाबा नोंहाबो सालि आदि गोरबालि होननानै बिराद मोजां मोनगोन ना, बेनिखायनो दोननानै फैनायसै आं। आरो रागा जोंबा मा थिक, आंबो दाउसो देलायनिख्रुइ बांसिनसो गाज्रि जानो हागौ। हामगौ नामाब्रा? मिथिया, फैथों। बे दरजा आरो जाथिया मोनफैग्रोथों। आब' गुमै! दरजा गालि, आइया लोमजासो गारदोंनो, न'आव थांनोसै थुदो। आइया लोमजादों? माथो आइयालाय आंखौ जेबोखौनो बुंहराखै। बुंहरबाय थानांगौ आरो, आंनो बुंहरनाय जाया। ओंखारदो। गाबोन फुङाव थांबा जाया आरो? आं आइखौ बुंहरनि। बे बिमा लोमजानायखौ बिदि बुङो आरो नोङो? आंबो दिनै न'आव हरसे थाहैगोन। ओंखार माबार। आं थाङा। मानो थाङा? आंनि रुमाव नेटानो नाङा। आं न'आव मोजां नेट नाङैखायनो थानो बायो। नेटनि थाखाय नों न'आव थानो बालायो आरोना? ओमफ्राय बिमा बुरैखौ नोङो नायगार दोननोसै बिदि? नोंनिफ्राय जेबो हेफाजाबखौनो मोनला माने बिमाया? न'आव नेटानो नाङाबा मा खालामनो दे? बेनिखायनो हस्टेलनिफ्राय फैनोनो बायो आं न'आव। गुमै, आब'खौ बुंना आं बेवहायनो साननैसो थाथ'गोन। बिब' बिनानावनि गेजेरावलाय आं माथो बुंबावनोब्रा? प्लिज गुमै। गुमैया जेबो बुङा। आं होनबायना आंबो न'आव थाहैगोन। आइ लोमजानायखौ मा बिदि गारनानै दोनसै नामा? गालि, थां न'आवनो थांथ'। उनाव फैफिननो हागोन। बिमा लोमजानायाव बिमानिफ्राय गोजानाव थानाङा। जागोन दे गुमै। आंनि देलायग्राखौ लायनि। मानो बिदि बुंनाय नोङो? मानो उनाव फैफिननो हागोन होननानै बुंनाय? माथो खालामनोब्रा, उनावबाबोथ' फैखागोन ना बियो। जाथे, जा मेनेज खालामनांगौ आं मेनेज खालामगोन। दालाय माजों थांगोन? जाथिखौनो लानानै थांदो नोंसोरजों। लानानै थांखागोनबो, नोंखौ लानानै थाङा माथो। जाथि, नोंनो थौफादो दे। जागोन दे बाजै। आंबो दुगैहैनोसै। बिगुमै बिबोनां लोगोखौनो लाहोला आं बिसोरखौ। बे अमा राजानि खोथाखौबो आङो बिसास खालामनो हायाखै। आखाइथ' हमलायलायाखै खोमा बिसोरो, बेनिखायनो आं बांद्राय दावराव जाला। दाथ' हारसा सिख्लाया आंखौ लोगो हमफैसिगोन आरो दिनै भेलेन्टाइन डेबो। बेनिखायनो हारसाखौ एसे रियासल खालामनानै लाखानोसै र'। दा उल्थां बुल्थां जाबा बोरैबा जागोन ना। मुर जुनबाय। মই তোমাৰ অহিবনে থাকিব নোৱাৰিম। মই সদায় তোমাক
발팜 아유 아직이 발 아이 비지 नंथारामोन खोमालै गोसोखांबावनि मा राजा आइला जामाइला माबोरै मोनफैखो नोंलाय बेवहायलाय आं बाजाराव थांदोंमोन ओमफ्राय नोंलाय मा खालामदों सोरखौ नेदों नों आंना रावखौबो नेयाखै नंगौ नामा नंगौ ओरैनो बारहावा जाफैलाबायदों बेवहायलाय बहा बारहावा जादों नोंलाय सान्दुं गोसायावनो ओरैनो दंलाबायो आथिबाराव थाइबानि लारु नों हारसा रोङो नामाब्रा माने आङो हारसा सिख्ला सासे फैनो गोनां दं बेजों हारसा रायलायनांगौमोनलै बिदिसो जालायबाय आरो बेलेग हारसा सिख्ला गोसो थोलायबाय नामा फावगालिया मा जाखो फावगालियाबो दंब्रा फावगालिजों रायलायनायानो जाला फावगालियाबो बिजि आंबो बिजि बेबो आंनो फन हरला आंबो फन हरनाय जाला बिदिसो जानानै दंलै थगायनाङा नों आंखौ आं थगायाखैब्रा आं फावगालिखौनो मोजां मोनो नोंनि खोथाखौ मानिथारां प्लिज फावगालिनो दाखोन्था मानो खोन्थाया मानो होनोब्ला नों आंनि मोजां लोगोना आं खोन्थागोन नायबायल' था आं खोन्थागोन आइला खोन्थामारगोनसो नामाब्रा आइदुलर आइला खोन्थामारसिगोनसो नामाब्रा बेलाय फावगालिनो मा जानांगौ जाखो खोन्थायोबा मा जाबानांगौ जाखोब्रा राइजफोर कमेन्ट खालामनानै खोन्थाहरलाय आरो दिनैनि भिडिअ'आ गुसुं जाबायलै माने जोंना आब' दंबावो